गजब बेइज्जती है। Hello everyone, welcome back to my channel. नै दिनैहाय जों मा संना मोनो नाय। मा संना मोनो? kerela. Ha? Kerela. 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 ओमफ्राय Alu. केरला ओमफ्राय आलु संना मोनो। एकदमबारे गोखा गोखा फुं सिखारनाय लोगो लोगोनो गोखा गोखासो मोनजासिगोन। Kerela dan alu dan. केरला दों आलु दों। माने केरलायाव माबाखौ होबा मानो मोनलायो आलुखौ होबा माबा जायो माहाय गोदै मोनजायो आरो गोखा बेसे जाया। Kekar. मा? Gokhaya खारनो। गोखाया खारो माहा खारो? हा? Jangan nucing katlangan. जाहाने बिखुनजो नानियाव मोनहैनो मालाय गोखाया जाहानियाव गोदाया थालांसिनो मालाय ना मालाय आलुनि रसाल'सो थालांसिगोन माथो। Aluni gede थालांगोन। हा? Aluni gede थालांगोन। आरो हनै इथिं सोर हायदों हनै वा दा बे इखौ हाखांबानो मालाय बे संसिगोन मासिगोन ओमफ्राय इथिं माबा बनायखानाय दङ दालियानोसै आरो माथो मा होनो बेलेग मैगं गैया दालि ओमफ्राय आरो मा दंबायो पटल फ्राय बिराद जानो गोथाव जायो बियो बेगर खुन ख्राम मोनलायलायनाय बरियाहै ओमफ्राय मोनसे माबा खिथिनो आङो र' बे बुस्थुआ मा बुस्थु देलाय होनलाय मोजां नुवाखै र' दे बे बुस्थुआ मा बुस्थु बियो खिथाहरलाय नै बिलाहि ना फान्थाव ना आलु ना मा जाथावना नै आंनाव मोनसे बुस्थु खिन्थानो दे नाय एकदमबारे बेदों बैदों बे हिन्जाव मासे बे गोसोम गोनाङा बे हिन्जाव मासेखौ लानानै सालाय गिदिंबाय थायो सालाय इसोरो होना हरना हर Oh my god! Wow! इसोरखौ एकदमबारे जायाखै नामा राबोब्रा Kerela हानायाव गोबाव लायो। खामखोलै जा लासै हाखादोंलै हानांगौथ' आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आवगायनोसै ना मा होनो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामना होदो नै लोगोफोर जानजेनबाय खारै मैला लाखोनो गोसोम नांलालायनायनि सुनाबो लाबोखांबाय फानलुआ देयाखै हा मा फानलुरा दा बिनियाबाथाय बेखौसो हरगोन दै नै लाल मिर्चि दानजार गिस्टिक जायो गिस्टिक जायालै माहा मानि जाया जालांखो माखो आलुखौलाय मा खालामनो बाथेन फानलु गोरानदों मा नाम मोनलाय नोंनिया मा नाम मोनदे नापे गारबाय आं नाम बेखौसो नेबाय थादोंलै आङो बेखौसो इसोरो मा खालामबाय थादों खामखोनायफोराव फानलु एवदों आरो नै सामब्राम फानलु हरखांबाय सामब्राम फानलु हरखांबाय मा फानलु हरदों सामब्राम हरदों नै मोनसे हानो बावगारना दङ बिदिबो हानो बावगारलायनाय हिनजाव थायो नालाय केरला गोखा गोदै
गिरदों ना मोनसे मा गित मोनलायो गोदै गोबाब रायज्लायनाय ना मा हो हाय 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 Ada mesti mau nih lah. ya ni apalah gila bideng gila ses Ada nggak usah. borbat Lo yang besar deh. नोंसोर मादै जायो बिदि जायो ना मादै जायो Kerela jangan ini ya. माया माबा जानांगौलै बिटार होननाय बुस्थुआबो थानांगौनो देहायाव Mana? गोखा बुस्थुआबो थानांगौनो माहाय मिथियाबा मा जाखो Gudung. हा खुगाखौलाय मा जों फाट खालामना लादों ओमफ्रायलाय Gudung. Ini kan mau Tangan nanti besok ada dan sana ini orang मोननाय मोननाय नङा सिदा खर'फोरा माहादिनो मेलेम मेलेमा बे मगज होननाय बुस्थुआ माहा थायो हा Yang mana? Kencang. Lagaw बेड़ों आरो दांसे दाली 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 हेट याव जेबो गैला माथो मा नांगौ apa लाना थांजोबबाय माथो इयो बटलखौ हा बेयाव मा रुदों मिथिबाय बियो आलु थाइनैल' दोङो बेयाव थाइनैल' पैसा बर्बाद गैस का Sana ini sudah. salah Sana ini sudah. wah kamu lihat sih macam Jangan pas kamu gendak. ma Jangan pas kamu gendak. iya Jangan pas kamu gendak. Asal itu udah berat nanti ha. dele dah dayu hurgna biya sungkriga dah unaवनो सानाय नायनायाव होनगो नांगौलाय मा औ एसे केरेलाफोरखौबा सानाय नायनो नङा दा बिनि मैगं नङाना बियो बे बेसे जाया आं बाहले होखायो आरो नङाबा जेबो नङा रा माथो मा जानो नायलांबाय थादो बे संनायखौलाय मा देखायबाय थानो नङा होमबा दा लास्टआव देखायनोसै माबायसा जाखो माबायसा माखो नै दायो इदि दोङो ना गोथां गोथां दोङो ना उनाव माबायसा रं जायो नायदो गोथाङानो थायो ना गोमोथार जायो ना मा जायो ना मा जायो नायलांबाय थाबानो जाबाय नाय फैयै फैयै मा सफैखो नै Jadi. Haldiram. हल्दी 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 बे सामरखौ नाय Haldiram. आखाया इदि जाजोबसिगोन दा ए सुबाबो खारा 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 जाजोबसिगोन दायो Ada kawan. Kalaran jahay kan ba? आरो मैगंफोरखौ जानांगौ ना कालार गोनां जाखानांगौ कालार गोनां जायाबालाय ए Mbak akanipa kalar kara. मा Bedor baisa menjalani. Bedor ni mosla hot na kan. बेदरनि मस्ला बेदर मस्ला माने नै आरो बेनोसै Mosla. नै बे केरेलाफोरावबो मिट मस्ला हरला बायोनालै Oh, bedor baisa menjalani dan dan. होट ए थालिर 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 जानो थालिर जानो जानो लुगैबाबो गैया मोनजाया सिमना बर्डार नै जाहानि ओइ सानैसो
थालिरानो थालिर नै जाहालाय नै गैया फानलुआ नै गैला सेस मोनसे बेसेरा मैथ्रु आरो नै थाइजौ हिन्जाव नाहानिफ्राय लाबोना आरो नै फानलुआ जा गोथाव जागोन ना बियो जानो गोदैहै आलु खाया ओंखायसो होनदों नै हरलायसिगोन आलु नायनि ओइ बेसे हरनाङा ओइ होना हो हरजोबसालाय इखो जानाय नायनो ओमफ्राय मा जायो नायनो गोजा जाबाय दा इखो मोनामनायाबा मोनामनाय माने मोदोमनायाबा आयै जा गोथाव मोदोमखादों नै मोनबाय गोजा जाबाय जोंहा गोजा जामारबाय दा नाय मा खालामगोन आं संनो रोंखायो हा आं संनो रोंखायो ओमफ्राय जादो बरियानो जानोसै दायो नै मा मैगं नोंसोरालाय बेदर सेदर मा जाबाय थानोलै हदायबो नङा होमबा देहानि थाखायबो हामा बेखायनो जाबाय आरो केरेलाफोरखौनो बनायबाय मालाबा आरो फान्थाव ओरै बनायगोन जानोसै बिदिनो खांनाबो रिंखाबाय दायो माथो मा खालामबावनो आरो न' मालाय बेहा बे गावनि खामानिखौ मालाय मावबाय थासिगोन दायो आलु मा खालामनो मा बाथोन मा बनायनो मालाय गावबा गाव खालामना लाबाय थासिगोन दायो बरियाहै खुरनानै मानानै बरियाहै जानोसै आंहा भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम थेंक इउ जानायखौ देखायथ'ला